हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो जोंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों दा मोनसे जायगायाव बेरायहैनो थांनो ओंखारदों। नायलांबाय था बबे जायगायाव थांगोन नोंथांमोनहा नुलांगोन। नै बेरायहैगासिनो। हेलो हाद्रिजों जोंना लामाया लामा गोदान बानायदों। बोहैजोब्बाय नै गरमा। बिथाङाबो इउटुबार बिथांनि चेनेलखौबो अननानै लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। मा नाम नोंनि चेनेला? बिहुला ब्लग्स। आयौ एथ' खाथियाव लालायबावबाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोनहाबो। भिडिअबो खेबगासिनो दं। Mami urfi, porja bainar bisa. नायफैदो नोंथांमोनहाबो 30 तारिखआव बावथारला गाबोन सानसेल'सै आरो दिनैनिफ्राय सोखानाय नंला गाबोनथ' सोखाला। टिकेटनि दामा भिआइपिआव 500 नो आरो सियाराव 250 आरो गेलारियाव 150। नायफैदो बयबो गोजानावबो थांनो हाया जायगायाव जानायखौ नायनोसै। Mami, oरै गोजान गोजान ना ओरै गोजान गोजान ना Dimun hayakeman daya, iya hayakeman, iya hayakeman. Kesana. गथ' सना मोनदों जोंहा नै सुन्दरि गथ' दे हाय सना हाय दे हाय नि दे हाय सुन्दरि गथ' मोनदों जोंहा सना लोखि दे हाय बाय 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 जागोन सुन्दरि गथ'
दोरै गथ'आबो नायफैगोन नै दोनां खाबसो बिबायसो मोजां गथ'ना आं नायगोन सा जा नायगोनसो ना मेंबाय लोगोफोर बेराय बेराय मेंबाय नै बिबोनांखौ लोगो मोनबाय बिबाजै लोगो मोनबाय बियादै लोगो मोनबाय बिबाजै लोगो मोनबाय गासिखौबो लोगो मोनजोब्बाय नोंथांमोनहाबो नायफैदो जोंथ' नायखागोन नोंथांमोनहाबो नायफैदो 30 तारिखआवनो दा गाबोनबो होगोन अनलाइनथ' सोलिगासिनोमोन दायो गाबोनहाय अफलाइन होगोन नामा नायफैदो बयबो